लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जे मिरु जोंहा कमिटि दङ। मिरु कमिटिया बोसोरथामारि 3 बोसोरारि जे जोंनि जुथुमा जायो, बे 3 बोसोरारि जुथुमा ब्रैथि 3 बोसोरारि जुथुमाखौ जोङो क'क्राझारावनो खुंनो थाखाय थांखि लानाय जादों। बेनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो फोरमायहरनो होननानै नोंथांमोनखौ बेयाव लेंहरनाय जादों। बे 3 बोसोरारि जुथुमाखौ गाजा गोमजायै जेरैबो बिथिङै रंगिना संगिनायै खुंफुंनो थाखाय जोंहा मोनसे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोख्रों मोनसे बराय आफाद जों दानानै होदों, खुंफुं आफाद जों दानानै होदों। बे खुंफुं आफाद बा बराय आफादाव जोंहा चिफ पेट्रन हिसाबै जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मुस्रि उरखाव गोरा ब्रह्म सारखौहाय चिफ पेट्रन हिसाबै जों सायख'नाय जादों। जोंहा मासिगिरि हिसाबै जोंनि क'क्राझार इस्टनि MLA मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौहाय जोङो बेवहाय चेयारमेन हिसाबै जोङो सायख'नाय जादों। लोगोसेयैहाय माने गाहाय लिंथुमगिरि हिसाबै चिफ कनभेनर हिसाबै जोङो माधव सेत्री बिथां जोंनि BTRनि चिफ सार प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल सेक्रेटारि लोगोसे MCLA बिथांखौ जोङो गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जोङो सायख'नाय जादों। गतिके आङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों। जों सिगाङाव पजिशनाव दंमोन, थेवब्लाबो नोंथांमोना जोंनो जोबोद अननाय होदों, जोंनो गोबां हेफाजाब होदों, गोबां नोंथांमोना जोंनो अनसुंथाइबो होदों। गतिके एबार जिहेतु जों सरकाराव फैबाय आरो दा जेरैबो बिथिङै जोंहा गोजोन फैबाय, जौगानाया गोख्रै बिथिङै जोंहा दावखोगासिनो दङ, गोख्रों बिथिङै। दा ओंखायनो गासैबो जोंनि UPPR हान्जाखौ मोजां मोनग्रा, जोंनि BTR सरकारखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौहाय जोंनि बे फैगौ 3 बोसोरारि जुथुमाखौ गाजा गोमजा बा रंगिना संगिनायै खुंफुंनायाव जाहाथे नोंथांमोना जेरैबो बिथिङाव मदद होयो, जोंनो हेफाजाब होयो। खौरांगिरि मेलजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। दिनै खौरांगिरि मेलाव आरो मख'नो लुबैदों, नोंथांमोना थांनाय कयेक दिनसोनि गेजेराव नुदों जे जोंनि BTR सरकारनि BTRनि चिफ सार बिथांनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोदों जे जोंनि जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा जोंनि 6 सिडिउलफोरखौहाय गुबुनारि हाबफैनायनि बा गुबुनारिखौ होखारनो हायाखिसै, जायफोर हाबसननानै थाफैनाय बिथांमोनखौ होखारनो हायाखिसै होननानै मोनसे एलिगेसन लाबोदों। गतिके आं बेयाव बुंनो लुबैदों जे जोंनि जे 6 सिडिउल दङ, 6 सिडिउल जे बे मोनसे एरेन्जमेन्ट, बियो 1950 मायथाइनिफ्रायनो दङ। बेखौ जेब्लाबो सोलायनो हाया। जों BTR गभर्नमेन्टखौ बार हो, आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ सोलायनो हाया। बेनि रुल्स रेगुलेसन्सफ्रा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट, पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामबासो बे जिनिसखौ सोलायनो हाया। लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ 1880 रेगुलेसन जोंनो दाजाखानायमोन। 1948 मायथाइयाव चेप्टार 10खौ सोसनदेरनाय जादोंमोन। गतिके सम टाइम टु टाइम बेखौहाय आसाम गभर्नमेन्टआ गोख्रोंसिन खालामनो थाखाय एमेन्डमेन्ट खालामदों। दा बेवहाय जोंनि BTR गभर्नमेन्टआ बेखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि बेवहाय गोहो गैया। बेयो जिहेतु आसाम गभर्नमेन्टजोंसो दाजानाय मोनसे आयेन। आरो नोंथांमोना मिथियो दिनैहाय बेयाव हाबसनफैनाय सुबुंफोरखौहाय माने होखारनायाव बेवहाय हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों। हाइकर्ट अर्डार होसेयावबो आसाम गभर्नमेन्टआ दिनैसिम बे जिनिसखौ होखारनो हायाखै। आरो बेवहाय BTR गभर्नमेन्टआ जिहेतु दिनैसिमबो जोंनि पुलिसनि पावारखौ फुराफुरि मोनफुंजोबाखै, पार्सियेलिसो मोनदों। दा बेवहाय बेबायदि मोनसे स्टेप लानाया जोबोद गोब्राब होननानै जोंनि हेंथा हान्जाफ्रा मिथिगौ। थेवबाबो बिथांमोना दिनै जोंनि सरकारनि मोखाङाव हाब्रु सारनो थाखाय, जोंनि पार्टिनि माने इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों। बिथांमोना जेब्ला सरकाराव दंमोन, 15 बोसोर 17 बोसोर बिथांमोना सरकाराव दङमोन, बिथांमोना बे खामानिखौ मानो मावनो हायाखै? जों दिनै सरकाराव दा 20 दानल' जादों, बोसोरनैबो जायाखै जों। थेवबो जोङो हा हुनि गोबां रिफर्म लाबोदों। लासैनो जोङो बैसोमुथि होननाय मोनसे मा होनो पर्टेलखौ लन्च खालामगोन, जायनि गेजेरजों जेरैहाय जोंनाव आसामाव बसुन्धरा होननाय माने मोनसे माबा खालामदों, मिशन लन्च खालामदों। जोंनावबो मिशन बैसोमुथि होननानै साफ्रोमबो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफ्रा जाहाथे हानि मोन्थायखौ मोननो हायो। लोगोसे थागिबि नङै जायफोर जेनुइन जोंनि भारतनि नोगोरारि मानसिफोर दङ, जोंजों लोगोसे रायजो जाफानाय, ट्राइबेलफोरजों लोगोसे रायजो जाफानाय, बिथांमोनाबो जाहाथे गावसोरनि हानि मोन्थायखौ मोनो। बेनि थाखायनो बे मिशन बैसोमुथिखौ थाबैनो जोंनि BTR गभर्नमेन्टनिफ्राय लन्च खालामनाय जागोन। गतिके दिनै बिथांमोना जानला मोनलायै बुंबाय थादों। दिनै जोंनि दैदेनगिरि बा जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सारनि इमेजखौ गाज्रि खालामनो, जोंनि सरकारखौ इमेजखौ गाज्रि खालामनो बिथाङा नंखाय बानसावनाय मोनसे हाबाफारियाव बिथांमोना जड़ित जानानै दङ।
गतिके आं खावलायनो लुबैदों बिथांमोनखौ गोबाव सम बिथांमोना सरकाराव थाबाय सरकाराव थानानै दिनै जिहेतु गणतन्त्रआव मोनसे खुंथाय हान्जा थायो आरो मोनसे हेंथा हान्जा थायो नोंथांमोना हेंथा हान्जायाव जिरायनो मानो गोब्राब मोनदों हेंथा हान्जायाव थानानै नोंथांमोना दाफामलु जुदि हेंथा हान्जानि बिफाव लायोब्ला होमबा जों खोनासंनो राजि नोंथांमोना जेरै जोङो दिनै सुपार 50 होननाय मोनसे मिशन लन्च खालामदों जोंनि ओनसोलाव IAS IPS फोर गैया UPSC पास जानानै अफिसार जाफैनो रेभिनिउ अफिसार जानो थाखाय गैया गतिके जोङो 50 सा बेबायदि मानसि दिल्लीयाव फाथायहरदों इन्जिनियार मेडिकेल प्रिमियार इन्स्टिट्यूटफ्राव जाहाथे मोनो बेनि थाखायबो मिशन 50 सुपार 50 जों खालामदों लोगोसेयैहाय जोंहा अनसाय बिथांखि जोंनि फिसा फिसा फालांगि खालामनाय आइजोफोर बा सोरबा फिसाय गैजायै आइजोफोर गरिब आइजोफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय जोङो अनसाय बिथांखि 5,000 करि जोङो दिनै रानना होदों लोगोसे जोंनि गरिब न'खरनि फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै फरायस्लाबनो हायो एडमिशन लानो हायो बिजाब बायनो हायो बिनि थाखाय जोङो गियान सोरांजों बिथांखि लानानै राननानै होदों सिगांनि मुसारि राननाय कम्बल राननाय खुन्दुं राननाय बे राजखान्थिखौ फोजोबनानै बा जोङो जाख्ल'नायनि राजखान्थिखौ फोजोबनानै मोनसे गोजोन गोग्गो खुंथाय जों लाबोनो थाखाय गायसननो थाखाय जों नाजादों गतिके बेबायदि थासारियाव आं खावलायगोन जोंनि हेंथा हान्जाफोरखौ हेंथा हान्जा बा जाय व्यक्तिफ्रा दिनै जोंनि सरकारनि सायावहाय गोबां मोनसे मा होनो सन्देहनि नोजोरजों नायदों बिथांमोनखौ फैनानै जोंनि सरकारनो माबाफोर बेबायदि मावथावथाव खामानि दंबा एसे थुनानै खोन्थानानै होफैयोब्ला जोंनि सरकारा बेफोरखौ खोनासंनो राजि आरो बेफोरखौ हाबाफारि हिसाबै लानानै मावलांनो थाखाय राजि जानानै दं बेखायनो फै नोंथांमोनखौ आं खावलायगोन जोंजों नैबे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय गोजोन आरो अराय जोंनि माने आलो गोजोनै रायजो जानो हानायनि मोनसे थासारि सोरजिनो थाखाय नोंथांमोना जोंजों माने हेफाजाब होफैनांगौ बेखौ